नै लोगोफोर सावग्राफ्रा माबायदि नै नायना ला नैथिं बायदिसिना दावदै आरि दङ आरोना लोगोफोर नै ओरै ओमफ्राय बेबो सावग्रा आरोना सा लोंग्राफ्रा नै नायना ला बरिया सावो आरोना बिथांमोना बरिया सावो नै बिथिं बरिया बिथिं सावगासिनो दं आरोना लोगोफोर बरिया नै दावदै सावदों आरो सिङाव सावनो गोनां बाखि नै खिथु बारि बिथिं दाउ नायदां आरोना नै दाउ बरिया नै दाउ गोनजा नै बेयो गय बिथिं गय नै गय बेफारिया बोरैब्रा गय बेफारि डेन्जार अभी जाना है शुरू होने वाला है टाउन जा रहा है हम देखो अच्छा से चाबी ऑन किया है लेकिन स्विच को ऑन किया है और स्टार्ट करेगा हम जा रहा है टाउन से अभी भागना सकता है कितना भागेगा भागने सकता है अभी शुरू होने वाला है भागेगा ना नहीं भागेगा पूरा भागने दो भागने दो भागने दो भागने दो ओ लड़ गई क्या है इसका कैसा है इसका अंदर से अभी तो जा रहा है आप जहाँ से फ्लावर है आप जाने से मतलब टाउन से जाना था लेकिन हेलमेट दूसरा हेलमेट नया से लेगा और ये आगे हेलमेट से पुराना हो गया ना इसलिए नया लेने के लिए टाउन में जा रहा है हम मार्केट में कितना प्राइस ज़्यादा ज़्यादा 4,000 5,000 से जाएगा और इस जाना है फ्लावर का अच्छा से देखो ना कितना सुंदर लगता है ना ये फ्लावर तो लेकिन कभी कभी ऐसे है ना लेकिन बहुत सुंदर फ्लावर है लेकिन अभी मिलेगा कि नहीं मिलेगा अभी तो ज़्यादा आदमी है ना आज मंगलवार दिन है ना बहुत आदमी आया है बाज़ार से टाउन से लेकिन वो जो हम क्या बोलेगा उसको अभी टाउन में जाके ढूंढ के था हेलमेट ना बाजार से अभी जा रहे हैं अपना वो कभी कभी ऐसा है होता है ना मैनेज किया है नोंथांमोना नायनो हागोन आरोना जोंनि टाउनखौ माबायदि टाउननिफ्राय बेसेबां गोजान फैनांगौ जोंनिया 10 किल'मिटार आरोना टाउन मोनफैनो थाखाय 10 किल'मिटार जागोन बेखौ आं फैबाय ओमफ्राय दा बाइकजोंनो फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय आरोना जोंनि टाउनखौ माबायदि माजबाद टाउन बियो नैथिंबो बाङाय फुलारि आरि दङ आरोना बिबार लामायाव बरियानो जा दिनै बजार दिनखाय टाउनाव मानसिफोरा बहुद जागोन आरोना अब्लाबो
आं बाजाराव थांग्रोगोन आरोना नै बाजारजों थांग्रोनानै दा मा जायो ना टाउनाव हेलमेट लायगौमोन आङो हेलमेट गप्र' वाइटिं खालामनो थाखाय हेलमेटा आंनिया फुरा जाबाय फुराना बेखौ गोदान लायनो थाखाय आं दिनै बाजारथिंबो आरो टाउनथिंबो फैदों आरोना लोगोफोर बेनिखायनो नायला आरोना माबायदि हेल' गाइस फाइनालि जोङो 9,000 मोनबायसिगोन आरोना बिबारफोराबो बरिया आरोना सिनारिफोराबो आच्छा लागतायना सोरबाफोर फैनो गोसो दङब्ला फैनो हागोन आरोना जोंनि मालबाय फुरा बे माबा ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर बहुत गिदिर आरोना बेयो मन्दिरा ओमफ्राय माइनावगुरि गारिखौ बारा खारहोजाया आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेसेबां हायो बेसेबां खारदों आरोना गावनि कन्ट्रल बायदि आरोना नै ओमफ्राय दा एसे 9,000 आरोना लोगोफोर बेयाव 9,000 ओमफ्राय नै बिथिं हाबलांबा बिथिं हाबलांबा नै कलेज गेट बियो मालबाद कलेज आरोना ओरै दा अरुणाचल गारि जोंजों अरुणाचल नोगोर होयोना गारि ओमफ्राय दा फाइनालि ओरै ओमफ्राय 9,000 बेनि माइनावगुरि बेनि 9,000 राननाय लोगोफोर ससे हायबानो माइनावगुरि मोनबाय जों माइनावगुरि दं आरोना ओमफ्राय दा आङो सिगाङाव मार्केटाव थांसै आरोना बाजाराव ओमफ्राय जों टाउन मोनहैगोन आरोना दा आं टाउनाव थांथ'ला मार्केटाव थांनोसै लोगोफोर ओमफ्राय मार्केटनिफ्राय उल्था दा टाउनथिं थांनोसै आरोना डाइरेक्ट सिदा ओमफ्राय दा ओरैबायदि माबायदि आरोना लोगोफोर दानि इयाव स्कुल आरो इउएन आरोना इउएन एकाडेमि स्कुल थाबावबाय ओमफ्राय जों दा मोनसे मोनबावगोन आरोना नर्थ इस्ट ओमफ्राय बेयाव नर्थ इस्ट आरोना ओरै बै स्कुलथिं आरो नर्थ इस्टआ ओमफ्राय दा मोनगोन आरोना लोगोफोर फाइनालि नैथिं गोजौथिं फ्लावार नुदों आरोना बेयो बिराद बरिया आरोना बे बिबारा बरियाथार लोगोफोर जा सिनारि बरिया ओमफ्राय दा ओरै बरियाथिं हायबाय दा खोलाहा थांथ'ला आरोना ओमफ्राय दा बहुत ट्राफिक जाम आरोना लोगोफोर नै गारियानो गारि आरोना ओमफ्राय जोंनि बेयाव इन्ट्रास्टिं फिल्ड जायो आरोना लोगोफोर फिल्डनि बागै जा बरिया माबा दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मार्केट सफैहांबाय आरोना ओमफ्राय दा ओरैजाय मार्केट नोंथांमोनाथ' नुनो हागौ आरोना बायदिसिना खुसेर फेरेनाय मा फेरेनाय दा गरम बोथोरखाय आरोना खुसेर आरि जाजोब्बाय आरोना लोगोफोरजों बायनायाव जोंनि बुहुदानो माबायो आरोना लोगोफोर बिदिनो खुसेर आरि माबा माबि बाजार मार्केट मोनफैबाय आरोना लोगोफोर नै लटारि फानदों आरोना इयाव ओमफ्राय दा आंबो बुहुद लाबाय आरोना लटारिखौ लोगोफोर ओमफ्राय दा नाङा आरोना मोनसेबो लाबाबो मोनसेबो नाङा आरोना ओमफ्राय दा नै ओरै
बजार मार्केट मोनफैबाय आरो ना नै ओरै मा मा बान्दों नायलांबाय था आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि मैगं आरि फुल आरिथिं गस्ला ड्रेस आरो ना निलामि आरो ना 100-200 मोनलाबायो आरो ना जोंथिं बेबायदि गस्लाफोरखौ 100-200 मोनो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा बजार गेजेरजों हाबबाय आरो ना दा नायला दा मानसिफोरानो दङ आरो ना नोगोरनो जा बिदिनो बायदिसिना बरिया फानो आरो ना जोंनिथिं बाजाराव ओरैजाय जों मुलि हारि फानगासिनो दं आरो ना ओमफ्राय दा फाइनालि याव मोनफैबाय आरो ना जों दादा